डिजिटेल निउस नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय। बे समाव दं आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय काजियामाटी होननाय मोनसे जायगायाव। बे गामिनिफ्रायनो सासे फुटबल गेलेगिरि बिथाङा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनिफ्राय बिथाङा सिलेक्शन जादों। बे सिलेक्शन जानायनि खाबुखौ बिथाङा मोनदों। आं बे समाव बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि जाय बिथाङा फुटबल गेलेनायनि गेजेरजों बिथाङा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसियाव बिथाङा सिलेक्शन जादों। बे समाव आं बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि। नोंथांनि गुबै सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि सोमदोन खरखातारि आरो आफानि मुङा कर्टिं खरखातारि आरो आइनि मुङा मालति खरखातारि। नोंथाङा जा बे नर्थ इस्ट इउनाइटेड एफसियाव फुटबल गेलेनायनि थाखाय सिलेक्शन मोनबाय, बेनि सिगाङाव माहा गेलेनाय? आङो KFCCआवनो गेलेदोंमोन आरो दावगासार वाइसिआव आरो बेनिफ्राय दाख्लै 2023आव हान्टार्स फुटबल क्लाबाव गुवाहाटि। बेसेबां बैसोनिफ्राय बे गेलेनायखौ नोंथाङा जागायजेनदों? आङो 11 बोसोरनिफ्रायनो गेलेजेनदोंमोन। गेलेनायाव गोबां गोसो गुदुं। औ। आइ आफाया मा खालामो? आफाया काजामाटी सगावदाव गदायो आरो आइया हाउसवाइफ। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसियाव सिलेक्ट जानायनि गेजेरजों आरो माहाबा गेलेनो लांगोन नामा? औ, दायो इउथ लिग सोलिगासिनो। बेयाव गेलेनो खाबु मोनगोन? औ। बेनि सिगाङाव मा गेलेनानै बेयाव खाबु लानो मोनदोंमोन? आङो फार्स्टआवहाय स्कुल टुर्नामेन्ट गेलेदोंमोन आरो बेनिफ्राय स्टेट लेभेल गेलेनो मोनबाय। बेनिफ्राय रिलायन्स फाउन्डेसन, बेनि उनाव आरो हलिचरन नार्जारि सारमोन बादि गोसो दं। गिबियावनो आंनि आइ आफा आरो आदा आरो KFCCनि आदै सुरेश आरो फुलकेश दा आरो उदालगुरि जिल्लानि सार सन्जय सार आरो हरिसिंगानि प्रनय सार। थांलाय फैलायनि सुबिदाखौ सोर खालामना होदों? थांलाय फैलाय आइ आफायानो खस्थ' खालामनानै हरदोंमोन। जोबोद गोजोननाय मोन्दों। आं सिगाङावहाय KFCCआव गेलेयोमोन। आदै सुरेश फुलकेश दा बिसोर आंखौ थुलुंगा होदोंमोन आरो KFCCनि स्टुडेन्ट बिसोरबो आदामोनाबो आंखौ थुलुंगा होदोंमोन आरो आइ आफामोन। इउनाइटेड एफसियाव नोंथाङा बोरै सिलेक्शन बा माबायदि थांनो सुबिदा मोननानै नोंथाङा बेयाव सिलेक्शन जाहैयो? आंनो सासे आदाया खिथादोंमोन आरो ओरैबायदि ट्रायल दं होननानै, ओमफ्राय लोगोफोरजोंबो कन्टेक्ट लालायनानै ज' जानानै थांबाय। सोर गेलेगिरिखौ मोजां मोनो? दायो क्रिस्टियानो रनाल्ड'खौ। बेबायदि जानो गोसो नामा? ओं। आं बे समाव बिथांमोननि गामिनिनो सासे समाज सिबियारि बा दिथागिरि बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि। गिबियावनो खुलुमग्रोबाय डिजिटेल निउस बिथांमोननिसिम। मा बुंगोन बे समाव जे नोंथांनि जायगानि बा नोंथांनि गामिनिफ्रायनो बेबायदि सासे गेलेगिरि ओंखारदों? बे समाव जोङो ओनसोलनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बे काजियामाटी गोदोसोनाय गामि, बे ओनसोलनिफ्रायनो बिथां फंबाय सोमदोन खरखातारिया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आन्डार 15आव बिथाङा गेलेनो सुबिदा मोनबाय। बेनि थाखाय ओनसोलनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो आसा खालामो फैबाय थानाय समाव ओनसोलनि जानानै बिथाङा सासे जोलुर गेलेगिरि हिसाबै ओनसोलनि मुंखौ लाखिगोन आरो ओनसोलनि गेजेरावनो जाहाथे सिनायथि मोनगोन, बेखौ जों ओनसोलनि जानानै आसा खालामो। फैबाय थानाय समाव आरो बेबायदि गेलेगिरि ओंखारगोन नामा नोंथांनि गामिनिफ्राय? थारैनो ओंखारगोन, जोङो आसा दङ। बे सोमदोन फंबाय बायदिनो बे ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरि उन्दै जाखांफुनाय गेलेगिरि बिथांमोना ओंखारबावगोन। बिथाङा सासे थुलुंगानि नेरसोन महरै दिनै बिथाङा ओंखारबाय एबा सिनायथि होजाबाय आरो इयुनावबो बेबायदिनो गोबां गेलेगिरि ओंखारगोनखौ जोङो आसा थिदों। नंगौ, जेरैबायदि गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि जिउखौ दाना लानो हायो, जेरैबायदि गोबां गोरिब न'खरनि गथ'फोरा बा गेलेगिरिफोरा गेलेनायनि खाबुखौ मोनदोंब्लाबो बा रांखावरिनि आंखालनि थाखाय बिथांमोना गोजौ फारसे आवगायलांनो हाया आरो बेनि थाखाय बिथांमोना उन जानानै थानो गोनां जायो, जायनि जाहोनाव बिथांमोना बे खाबुखौ लानो मोना। आं बेखौनो खावलायगोन जे गोसो गुदुं गेलेगिरि बिथांमोनखौ जा बिटिआर सरखारनिफ्राय हेफाजाब होयो बा गेलेनो गोसो गुदुं सुबुंफोरखौ हेफाजाब होनानै गोजौ फारसे आवगायलांनो हायो, बेखौनो आं खावलायगोन। बे समाव डिजिटेल निउसनिफ्राय जानानै आं करिना बर', गोजोन्थों।